हेल' लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर, नोंसोरो थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ 4000 घन्टाखौ जोङो सप्तासे नङाबा 10 दिन एबा मास मोनसेनि गेजेरावनो माबोरै कमप्लिट खालामो। लोगोफोर, आं नोंसोरनो स्टेप बाय स्टेप दिन्थिगोन। लोगोफोर, दा नोंसोरो भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिमल' नायलांबाय था। लोगोफोर, मानो होनोब्ला जोंहा जायफोर इउटुब चेनेल खुलिग्रा एबा जायफोर इउटुब चेनेल खुलिनो नागिरदों बेखौ मिन्थिनाया जोबोद गोनांथार। लोगोफोर, जोङो मानो होनोबा 1000 साबस्क्राइबार आरो 4000 वाट्च टाइमनि जोबोद गोनांथि। जायफोर इउटुब चेनेल खुलिदों बिसोरो मिन्थिखाबाय जानांगौ। लोगोफोर, आरो जोङो 4000 वाट्च टाइमखौ माबोरै कमप्लिट खालामो आं नोंसोरनो बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांगोन। लोगोफोर, नोंसोर भिडिअखौ स्किप खालामाजासेल' नायलांबाय था। मानो होनोबा लोगोफोर, आं मोनसे खोथा बुंनो सानो, जोङो साबस्क्राइबारखौथ' जेनेबा साबस्क्राइब खालामनानै मोननो हायो। साबस्क्राइबारनि जोङो जेबो टेनसन खालामनो नाङा। लोगोफोर, साबस्क्राइबारखौ जोङो आरामसे बुथुमना लानो हायो। मेन खोथायानो जाहैबाय जोंना 4000 वाट्च टाइमखौ जों माबोरै कमप्लिट खालामना लानो हानो। लोगोफोर, जेनेबा जोङो जेसेबां मोजां भिडिअ खालामा मानो, जेसेबां मोजां थाम्बनेल होआ मानो, जोंनि वाट्च टाइमा बारायनो जोबोद गोब्राब जायो। लोगोफोर, फार्स्ट टाइमाव जायफोर इउटुब चेनेल खुलिदों बिसोरो बुजिखाबाय जानांगौ। लोगोफोर, ओंखायनो आं नोंसिनो एसेबाबो हेल्पफुल जागोन सानना आं नोंसिनो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। लोगोफोर, मानो होनोबा जोङो साबस्क्राइबारनि सिन्था खालामनो नाङा, सिन्था खालामनांगौ जोङो वाट्च टाइमखौ बारायहोनो जों जोबोद गोब्राब जायो। लोगोफोर, ओंखायनो फैदो दानिया आं नोंसोरनो बारा गोबाव खालामाजासे आं नोंसिनो भिडिअखौ स्टेप बाय स्टेप दिन्थिनोसै। लोगोफोर, दा जोङो फार्स्टआवनो थांदो। लोगोफोर, दा प्ले स्ट'र गावगाबागावनि प्ले स्ट'रखौ अपेन खालामदो। नै दा आं आंनि प्ले स्ट'रखौ अपेन खालामबाय। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोलां, बिनि उनाव ट्राइ खालामनानै नाय। लोगोफोर, नै दा बेयाव सार्च खालामदो VPN टुर्ब'। नैबे VPN टुर्ब'खौ सार्च खालामदो। लोगोफोर, दा VPN टुर्ब'खौ सार्च खालामनायनि उनाव बिदि नुजागोन, बेखौ डाउनलड खालामनानै ला। नै लोगोफोर, आं अलरेडि डाउनलड खालामखानाय। दा आं बेखौ अपेनाव होनोसै। बिदि इन्टारफेस नुजागोन। लोगोफोर, एडभार्टाइज देखायो। दा आं बेखौ काट खालामनोसै। नै बाहाय, नै काट खालामबाय आङो। दा नै बाहाय होनोसै, नैबे गोजौआव। नै लोगोफोर, नै बाहाय होदो। नै बाहाय क्लिक खालाम। नै बाहाय बिदि नुजायोबा नै बाहाय क्लिक खालाम। दा नै आं बेयाव क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामसै। ओमफ्राय नोङो बेयाव जिखुनु जाया स्टेटखौ सेलेक्ट खालाम। नै लोगोफोर, इउनाइटेड स्टेट दं, मालायासा दं, आर्जेन्टिना, सिंगापुर। आं दा नैबे सिंगापुरखौ बायनो मोनथ'वा। नै लोगोफोर, बेखौ आं नैबे इउनाइटेड स्टेट्सआवनो होसै। नै लोगोफोर, नै बाहायनो होनानै होबाय आङो। नै दा आंना कानेक्ट जासिगोन। लोगोफोर, नायलांबाय थादो। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनो नाङा। लोगोफोर, जुदि नोंसोर स्किप खालामोबा नोंसोर बुजिनाय नङा। नै आंनाव कानेक्टेड जाबाय। लोगोफोर, एडभार्टाइज देखायबाय। एडभार्टाइजखौ दानबाय आङो। दानिया बे मोनसे स्टेप थांबायना लोगोफोर, बे मोनसे स्टेप थांनायनि उनाव आरो जोङो प्ले स्ट'रखौ अपेन खालामफिनदो। लोगोफोर, नैबे प्ले स्ट'राव आरो जों मोनसे एप्स डाउनलड लाबावदो। लोगोफोर, बे एप्सनि मुङानो जाबाय माल्टि भिउ ब्राउजार B1, माल्टि भिउ ब्राउजार 1। नै लोगोफोर, बिदि सार्च खालाम। बिदि सार्च खालामोबा बेबायदि अनेक रोखोमनि माने ब्राउजार ओंखारगोन। लोगोफोर, नोंसोरो बेयाव कनफिउस जानो हागौ। दा आं नोंसिनो खोन्थागोन माबायदि एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनांगौ। नै लोगोफोर, बेयावनो दङ नैबे थार्ड नाम्बारनि एप्लिकेसनखौ डाउनलड खालाम, माल्टि ब्राउजार B1 खौ। लोगोफोर, नै आंना दा अलरेडि डाउनलडखा। नोंसोरबो थांनानै डाउनलड खालामदो। लोगोफोर, नैबे माल्टि भिउ ब्राउजार, बेयो माने गोदान एप्स, ओंखायनो बेना नै 100+ डाउनलडल' जानानै दङ। लोगोफोर, बेयो माने होनोबा बे एप्सआ गोदानसो आरो बियो जोबोर मोजां खामानि होयो। लोगोफोर, नोंसोरबो ट्राइ नायनो हागोन। लोगोफोर, मानो होनोबा बियो वाट्च टाइम बारायहोनायाव जोबोर गोनां। दा नै जोंना बेखौ डाउनलड खालामखांनायनि उनाव नोंसोरो गावनि इउटुब चेनेलाव फैफिनदो। दानिया नै गावनि इउटुब चेनेलाव फैफिननानै नोंसोरो गावनि चेनेलखौ अपेन खालामदो। लोगोफोर, नै दा नोंसोरो अबे भिडिअखौ वाट्च टाइम एबा अबे भिडिअखौ नोंसोरो भिउ लाबोनो सानदों। लोगोफोर, मेन गोनां खोथाया नोंसोरो अबे भिडिअखौ नोंसोरो वाट्च टाइम एबा अबे बुस्थुखौ नोंसोरो भिउ लाबोनो सानदों बेखौ सेलेक्ट खालामदो। लोगोफोर, नै दा आं जिखुनु जाया आंनि मोनसे भिडिअखौ माने लिंकखौ कपि खालामनोसै। जिखुनु जाया नोंसोरबो नोंसिनि मोनसे भिडिअखौ कपि खालामनानै ला। बिनि उनाव फैदो। लोगोफोर, नै दा बिनि उनाव जाय जोङो अबेखौ डाउनलड खालामामोन जों दा बेखौ नागिरदो। लोगोफोर, नै दा माल्टि भिउ ब्राउजार, नैबे बुस्थुखौ जोङो अपेन खालामदो। जों दासो डाउनलड खालामनाय एप्सखौ। नै लोगोफोर, डाउनलड खालामनाय लोगो लोगो बिदि इन्टारफेस नुजागोन। लोगोफोर, नै बाहाय दङ नै लोगोफोर, इन्टार भिडिअ लिंक URL। नै दा नोङो जे बुस्थुखौ कपि खालामदों, नोंनि चेनेलनि भिडिअनि लिंकखौ कपि खालामनायखौ नोङो नै बाहाय टाइप खालामना होदो। लोगोफोर, नै
बेयाव टाइप खालामदो। नै दा आं टाइप खालामनानै पेस्ट खालामबाय। दा सार्चिं नोङो नोंथांनि भिडिअखौ बेसेबां भिउआव नायनो लोगोफोर, वानाव नायनोबा नैबेहायनो स्टेप बाय स्टेप दंखायो। नै सिंगेल स्क्रिनाव नायनोबा सिंगेल मोनसेल' जागोन, डाबल स्क्रिनाव नायोबा मोननै जागोन, खेनसेनि भिडिअआ नोंना मोननै सालु जागोन लोगोफोर। आरो नैबे क्वाड रिफेल स्क्रिन नैबे मोनथाम जागोन लोगोफोर। नैबे 6था स्क्रिन जागोन नै लोगोफोर। आं दा नैबे 6आव होनानै देखायनोसै नै लोगोफोर। खेनसेनो 6था गुगोल जाबाय। नैबेहाय आंनि लिंकखौ आङो डाबल खनसे पेस्ट होबावनोसै, नैबे सार्चिं खालामनोसै। दा बिदि सार्चिं खालामोब्ला नै बिदि एलायनै दा आंना नै बिदि इन्टारफेस नुजाबाय नै लोगोफोर। नै एडभार्टाइज देखायग्रोदों, बेखौ स्किप खालामनांगौ र' लोगोफोर। बे एडभार्टाइजखौ नायजोब। बे एडभार्टाइज नायजोबनायनि उनाव नोंथांमोनाबो ट्राइ खालामनानै नायदो लोगोफोर। बे एप्सआ जोबोर खामानि गोनां लोगोफोर। नोंथांमोनाबो गाव गावनि भिडिअखौ जुदि वाट्च टाइम एबा भिउ लाबोनो सानदोंब्ला नोंथांमोनाबो बेखौ ट्राइ नायनायनो हागोन। नै दा आंनि भिडिअआ खनसेनो बिदिनो 6था जाबाय नै लोगोफोर। आंनि भिडिअआ खेनसेनो मोनसे स्क्रिनावनो 6था प्ले जाबाय नै लोगोफोर। नायदो नै, नोंसोरो नायनो हागोन नै खेनसेनो 6था। आरो बेयाव नोंसोरो मा मा मुलाम्फा जागोन होनोब्ला लोगोफोर, फार्स्टआवनो जागोन जेनेबा फार्स्टआवनो नोंनि वाट्च टाइमाबो कमप्लिट जागोन लोगोफोर। नोंनि वाट्च टाइमा मानो होनोबा लासै लासै नोङो सानसेयाव बिदिनो 6बार 7बार नायोबा नोंनि भिउआबो गाखोगोन, लोगोसे नोंनि वाट्च टाइमाबो लासै लासै माने बारायलांबाय थागोन लोगोफोर। मानो होनोबा मोनसे भिडिअ नायोबा नोंनि भिडिअआ जुदि 4 मिनिटनि भिडिअबा नै मोनसेयाव सारि बेसेबां बुरजा भिउ दावखोहैगोन लोगोफोर, बेसेबां बुरजा वाट्च टाइम आरो भिउ मोनहैगोन। नोंथांमोनाबो ट्राइ नायदो लोगोफोर। आं बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननि सिगाङाव दोनथ'नाय जाबाय। मानो होनोबा नोंथांमोनाबो जुदि बेखौ ट्राइ खालामनो गोसोब्ला आङो नैबे दा भिडिअआव होनाय जे बुस्थुखौ डाउनलड खालामनो थिनदों बेखौ डाउनलड खालामदो, लोगोसे ट्राइ नायदो लोगोफोर। दा आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर। भिडिअखौ दोनथ'नायनि सिगां आंनि मोनसे फिसा रिकुवेस्ट, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ गोदानै फैदोंब्ला बा चेनेलाव गोदानै फैनायब्ला बा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामना लादो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो शेयार खालामना होदो।